खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर जोंहा दिनै बयलार मासे लाबोदों आयं लाहाया, ओमफ्राय बेखिनिखौनो जोङो हांनानै जानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायो बारा गोजानाव नङा, जोङो न' खाथियावनो हांनानै जानोसै होननायलाय जोङो जोंनि न'नि बारियावनो जोंनो हांनानै जानोसै दिनै। ओमफ्रायो जोंनि न' खाथिनि बाजै लाहामोनजों हांलायनानै जोङो जानोसै। ओमफ्राय बेखिनिखौनो आङो लोगोफोर नोंसोरजों दसे शेयार खालामलायनोसै होननानै सानबाय। ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा बयलारखौ लानानै थांबाय, ओमफ्राय दा बिसोरो बिगुर खुनानैहाय बयलारखौ मस्ला मस्लि लगायबाय जानो हागौ। ओमफ्राय आङो न'आवनो दङ, न'खिनियावनो आं लोगोफोर नोंसोरजों इन्ट्र' लागासिनो। ओमफ्राय इन्ट्र' लाखांनानै आङो दा लोगोफोर नोंसोरनो मा खालामगासिनो दङ बेखिनिखौ आङो देखायगोन लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे। मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै लोगोफोर बिथिंजाय गोदाखांनानै बयलार दाउखौ लगायगासिनो आरोना नै। ओमफ्रायो नैबे आनैया दरसेबाबो जागोन होननानै नेथाबबाय थादों, मोनजाफेराखैनो। ओमफ्राय नै जोंना आसोला गुमै आरोना बेनो बयलार लाबोग्राया गोथाङैनो जाग्रोनोसै ना मा जालायबावथारो। ओमफ्राय ओरै फारसेथिंजाय जोङो नै अरखौबो सुनानै दोनखाबाय। ओमफ्राय जाग्राफ्रा न'आव दंजोबो आरोना लोगोफोर। बेखौ जोङो दा हांनानै न'आवसो जाहैगोन नालाय, ओमफ्राय बेयाव हांनायसैल' आरो जोङो। ओमफ्राय दा नुबाय थागोन लोगोफोर। नै बेदर हांनाया जाहांबाय लोगोफोर। ओमफ्राय आंहा माब्ला मोनजागोन खावथं गसंबाय थागासिनो आरोना नै बाबुखौ बामनानै। ओमफ्राय लोगोफोर दसे नै जोंनि बारिखिनिखौ नायदोलाय, आङो दसे खिथिलाबायना होनोसै। माब्ला मोनजागोन जाथारबाय आङो लोगोफोर। ओरै सेलफि लानायाबो जाद्लायथारदों हनै। आनैया आंखौ देखाय होननानै बुंदों आरोना, बेखायनो एसे देखायना होबाय आङो। बेखिनियानो लोगोफोर जोंनि बारिया। आं सिगां ब्लगावबो होखांखाबायमोन जोंनि बारिखिनिखौहाय। फाइनालि नै जाहांबाय लोगोफोर। माब्ला मोनबावगोन जालागासिनो आरोना जानो जमग्राफ्रा। ओमफ्राय जोंना नै गुमैया खावथंनो अरखौबो सुनोनो रोंखाला आरोना बेयो, खालि उखुन्दैसो खुग्लुं होजोबखाबाय। नै लोगोफोर हाङै हाङै दासिमबो जायाखै, मोनालायबायसो नै। सान हाबलायलायबाय, मोनालायबाय लोगोफोर। जोंनि दाउ हांना जानाया नै खोमसि जागुलायबाय। जाद्लाबाय नै, नुवाखै सासेया खादौआवनो जागासिनो हनै। आंबो जानोसै। लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन। ओमफ्राय दायो आङो जाबाय थानोसै लोगोफोर। भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय सम मोनबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर।